हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरलायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय आं मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मोनथिखाबाय बेनिखायनो आङो बुंथ'ला दायो आं थांगासिनो आरोना ओमफ्राय दाहाय गिर्जा लागोन 4टानिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर गासैबो रेडि जाजोब्बाय आरोना आं दाख्लै गिदिराव नङाना आं बै गिदिराव थाङाखैना लोगोफोर दाउ गोदाना बेनो मा बुस्थु बे कफि आलु बुट ओरै ओंखाम मा बुस्थु बे दंखायोसो नोंजों ini मा बुस्थु दाउ लकेल सामब्राम पियास अमाया स्पेसियेल जों सानैबो बेयाव मा दंबोखालाय गासियावबो गुदुंथार दालि बेयाव दालि नै न' गोदाना बिसिना ओरैखौनो खानानै दं दाबो खिथुजों देखायनो र' खिथुजों गोलाव नुथारो नै ओमफ्राय सिगांजों फोथेब थेब नुयोना मानोना न' होथेजोब्बाय खिथुजों गोलाव गिदिर नुथारो न'खौ खथानि आरोना न'आ न' मालिकआ नै न' मालिक नामा खिथुजों गोलाव नुयोना न'खौ सिगांजोंबो गोलाव नुयो होथेजोब्बायना होथेबाय आलासियानो दाबो सफैया दाहायसो नुसिगोन न' सिंखौ 밥차가 단절이 뭐? 어서 나와. 아마 하세요. 선거 선거인데. 선거할. लोगोफोर दायो न'आव ओपेनिं खालामखांबाय जोङो न' सिङाव हाबनानै दं आरोना नै बेनो मोजां नायदों बे उन्दैफ्रा दायो ओंखाम जानो माबा जालायबाय आरोना ओंखाम जाहैनोसैलाय दसे थानानै जागोन जोङो ओंखाम जानायनि लाहार नैबे जाहैबाय दाउ लकेल नैबे अमा आलु दहाय खोन्थाखाजोबखाबाय नै हायगासिनो आरोना लोगोफोर दायो नै पापड़ रानग्रा जानो नागिरदों आंहा जाहाज खोनादों मैगं जानायनि बिदिबो दालि ओंखाम जागासिनो दायो माबायदि जादों आबौ खोनायाखिसै माबायदि जादों गोथाव आबौ Hah?
लाजिले स' लोगोफोर गासिबो जोबजोब्बाय जोङो दायो नै उन्दुनोबो नागिरबाय आलासि थांजोब्बाय गासिबो थांजोब्बाय रावबो गैला ओमफ्राय आङो न'आव थाङासै हर थालांबाय बिसिनावनो ओमफ्राय भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन